हेलौ लोगोफोर नै बेलासि दसे आइमोननाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय मैगं बागानाव फैदों आङो मैगं नायफैदों मैगं एसे लाना थांसैलाय आरोना आइमोननावहाय नै फाथो भिन्दि ओमफ्राय नै ओरै सबाय बिमा ओरैहाय मैथा दङ नै मैथा जुखाम गुवारथार नै ओरैहाय खोथिया फोबाय नै अखा हायैखाय गावब्राजोब्बाय आरोना अखाया हादोंबाबो मोजां हायाखै नै गोगोम गुवारखा ओइ ग्रौ ग्रौ गोजौ गोजौ नुहुरनाया फाथो आरोना बे लोगोफोर नै फाथो नै जोमैया ओरैबायदि अबस्था बारजों बुस्रांनानै अखा हायासै अखा हाहां माहां जादोंमोन मैथा लोगोफोर बियो नै सबाय बिमाया सिरिसे बैयावहाय जाखांबाय आरो नै बेखौ सिरिसे जाबावसै नै हा माने बुद्रुलायनाय थायथारदों नै जि थायखावखायो लोगोफोर नै मैगंआनो मैगं मेंलायलायबाय न'आव फैबाथाय मैगंखौनो बुथुमनानै लांजोबखायो आङो मा दं मा गैया लोगोफोर नै बैग्रि बिफांबो गायदों नै मालाय बैग्रि बेलाथि जागोन खोमा बेयो नै फांनै गायदों खख्लिं बिदिनो जुखाम लांसैलाय बेखौ आं मैगं नायफैग्रोदों ओमफ्राय दायो खानोसै आङो खानोसै मैगंखौ र' खादा लायनां खादा लायनोसै नै थाव मैगं खायनोसैथ' आजा आंनि बियानै नै आंनि फिसालाया चक्लेट जानानै थाबायनाया होथारदों मैगं खानोसै जोंहा मैगं खानोसै ना जियान मैगं खानोसै ना मैगं खानोसै नै सबाय बिमा सबाय बिमा लांसै जोंहा ना नोंसिनावनि ओइ थाम्फै हरबाय नै थाम्फैयाबो बिरलायलायबायसो नै जा गोलाव गोलावखा नै नुदोंना नुवाखै नायदोंनो औ थाय सबाय बिमा होनलाय आजा सबाय बिमा सबाय बिमा लेवार अरग्ला जाबाय थाइबेंआ जाबाय थाइनैला फिन थाइसे जों थाइसे लाबाय थाइबेंबो माबे बिलाइ थाङानो बावनोला बे मोनसेयावनो जाबाय थाबाय बिदौआ होदेरबाय था गोजायाव जि थाम्फै दंबावखा नै जुखामबो लाबाय नै थाम्फैया आंनावबा अरदों जोगोन आंखौ सना बोराय लांजोबलायबाय नायनानैबो जाया आरो नोंसोरो जाबाय जाबायलै एबार लासै गाज्रि मोनगोन गावस्रा न'आव जायाखै थब्रैल' जादों फिसाथ' जानांगौ जाबाय थोबाय खागासिनो खादों लोगोफोर जिंखा फोरला नायलाय ओमफ्राय बे जिंखाया बिराद गिदिरखा नै नायलाय सिखादो दे खादो गोलैदों आनै नोंबो थाम्फै बारियावनो फैफायो नालाय जाबाय लादोथ' खादासो जाखाबाय सबाय बिमा जिंखा जुखाम लाबाय फोरला थाइबें थुदो आजा थुदो हा फाथो लानोसै एसे फाथोआ गोरलै ना गोखा नङाना बे गोखासो जाखोना माखोथाय फाथो बोथिसे लानोसै ओइ नोंबो फुनो दे फुदो गावबो फुथानोसैलाय नै बोथिसे लांसै फाथोखौबो फाथोखौबो लांथ' बेखौथ' दानस'नानैसो लानांगोन ना नै बेथाफोरनि आखला लोगोफोर सिथ्ला गंसे बानबाय लांखांबाय हागौ हान्थुआ सायाखै
Dian kopi anda seyakai dong masih gurli gue jahit sani kijeng lego mulai bang mari bay saya sih bantu mulai bay ayo Muna bula pan bau dong hai fresh on thử bay man sẽ gặp lại cơ man lal cha ha thằng nó sẽ tham xin chơi lego thật ra nó bye bye cô bi này không có làng chơi đây này cái điên à sao các bạn ta bye bye đừng thua bye guys